गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बाक्सा जिल्ला बोरिमाखानि गभर्नमेन्ट मडेल कलेजाव बर' आयदा गैयैखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। बेनि थाखाय एबसुआ जेबो खामानि मावाखै आरो जेबो बाथ्रा बुङाखै, राजखान्थियावल' नांथाबनानै दं होननानै अमरसिं ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन। अमरसिं ब्रह्मनि बेबादि बाथ्रा बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया। आसामाव गंथाम बर' फरायसाफोर फरायनाय मडेल कलेज जेरै बालिपारा, दुधनৈ आरो बोरिमाखा मडेल कलेज, बैयाव सिगां बर' आयदा गैयामोन। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 29 आगस्ट 2023 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों गुवाहाटीआव सावरायलायनाय जादोंमोन। बर' आयदानि थाखाय पस्ट क्रिएसन खालामनांगौ होननानै माइनुट्सआव ओंखारदों। बेनि थाखाय खामानिखौ मावगासिनो आरो बेखौ आसामनि हायार इडुकेसन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि नारायण कुमार बिथाङा एप्रुभ खालामबाय आरो एबसुआ बेनि रिपर्ट लाबाय आरो बियो दायो फाइनान्सआव नांथानानै दङ। इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्टनि थाखाय बियो नांथानानै दङ। इलेक्सन जोबनायनि उनावनो बर' आयदानि पस्टआ क्रिएसन जागोन। बेखौ लानानै सानैसो मानसिफोरा एबसुखौ जेबो खामानि मावाखै होननानै सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बेजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरा बेयाव बर' आयदा होआखैब्लाबो मुं थिसननो हागोन आरो बर' आयदाखौ लानो हागोन। बेनि उनाव बर' आयदानि पस्टआ क्रिएसन जागोन होननानै एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया रोखा खालामना होदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ भारत रत्न मान बान्थाजों मान बावनो दाबि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हारि माहारिनि थाखाय खामानि मावलांनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकारनि सेराव मोनसे दाबि दैखांगासिनो दङ। बे दाबि दैखांनाया जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो भारत रत्न बान्था होनो भारत सरकारनिसिम दाबि दैखांनाय। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो भारत रत्न बान्था होनो भारत सरकारनि सेराव दाबि दैखांनायखौ लानानै बुंदोंदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो भारत रत्न बान्था होनो थाखाय सरकारनि सेराव दाबि दैखांनायखौ लानानै जुदि काउन्सिलनिफ्राय लाइजाम फैयोब्ला बेखौ दिल्लीसिम दैथायहरनायाव जेबो जेंना गैया होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। गंसे काराव मासे मोसौखौ सोनानै खावनो नाजानाय जाथाय। बिजनी सुबाइजार हास्रावबारियाव गंसे फिसा काराव मासे गेदेर मोसौखौ सोना खावनो नाजानाया सोराङाव फैदों। मोसौ खावनानै लांजानो नागिरनाय बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला गावनि गलियाव मोसौनि सोदोब खोनानायाव सन्देहजों खासि लानानै ओंखारबोदोंमोन। बे समावनो गंसे गारिखौ गलिनि लांगोनायाव नुदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गारिया गुवाहाटीनि नाम्बारमोन। मोसौ सिखावआ गारिजों लोगोसे गोबां मुलिनि बेग, गारिनि लेखा आरो माखासे डकुमेन्टफोरखौ गारनानै खारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावआ मुस्लिम सुबुंमोन आरो बिसोर सानैमोन। लकसभा बिसायख'थिनि समावनो चिरांनि बासुगावआव आइइडि बोखांनो हादों। चिरांनि बासुगाव पुलिसनि अपारेसनाव 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। कसुथला सम्पाबति दैमानि रुगुङाव फबनानै दोननाय आइइडिखौ बोखांनो हादों। हमजानाय केएलअनि 3 सोद्रोमाफोरखौ बासुगाव सोहोरनि रबिन बर्मन, कक्राझार जिल्लानि उतपल राय आरो बङाइगावनि धनन्जय बर्मन होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि मोनसे स्रोदै खौरां मोननायनि गेजेरजों बासुगाव पुलिसआ बासुगाव सहरनि स्टेशन लामायाव थानाय गंसे हटेलाव सिग्रोमनानै बैसोर 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो। हमजानाय केएलअनि 3 सोद्रोमाफोरखौ पुलिसआ सिग्रोमनानै बेनि उनाव सम्पाबति दैमानि बालायाव फबनानै दोननाय बमाखौ बोखांनो हायो। चिरां जिल्लानि एसपि प्रानजित बराया फोरमायनाय बायदिब्ला लकसभा बिसायख'थिनि समाव साननैसो सिगांनिफ्रायनो उदखारिफोरा बिजनेसमेन आरो लकेल पाब्लिकफोरनियाव रां दाबि खालामगासिनोमोन। बेनिखायनो रां दाबिनायखौ मोननो थाखाय उदखारिफोरा बेरफ्रुग्रा बमा बायदि होनानै गिहोनो नाजादोंमोन। बेनि उनाव माखासे बिजनेसमेन आरो पाब्लिकफोरा रां दाबिनायनि खौरांखौ पुलिस बिफाननो स्रोदै खौरां हैनायनि उनाव बैसोर 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो। दिल्लीनि पार्लियामेन्टआव हिन्दी इंराजि रोङै बिजाथिया जेबो उदायहैनाय नङा। एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया सासे हिन्दी आरो इंराजि रोङै सुबुं आरो बियो बोरैबा जुदि एमपि जालाङोब्ला पार्लियामेन्टआव फंसेबो बाथ्रा बुंहैनो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों कासम बसुमतारिया। खाम्फा बरगयारिया सासे गोरों बिजाथि, हिन्दी आरो इंराजियाव पारफेक्ट।
बेनिखायनो इउपिपिएल आरो एबसुआ 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारिनो भट होनांगौ। मानोना हिन्दी आरो इंराजि गोरों खाम्फा बरगयारि बिथाङासो जोंनि जेंनाफोरनि सोमोन्दै पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंहैनो हागोन होननानै कास्टम बसुमतारिया बुंदों। बाक्सानि हायुङारि मानास हाग्रामानि नारेंगुरीनि बेखि दैमायाव गोमानाय 3 लाइमोननि गोथै सह' बोखांदों। दैमायाव गोमानाय 3 लाइमोनफोरनि गोथै सह'खौ पुलिस आरो एसडिआरएफ हानजाया नागिरनानै बोखांनो हायो। जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ बरपेटा रडनि अभिजित कर्मकर, दिप साहा आरो बिनि फंबाय राज साहा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर 3 गंसे गारिजों फैनानै बेखि दैमायाव दुगैफैदोंमोन। बेयावनो दैयाव गबनानै अबथिरायै जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों। बेखि दैमायाव गबनाय 3 लाइमोननि गोथै देहाखौ बोखांनानै पुलिसआ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होननानै मिथिनो मोन्दों। भारत बिसायख'थि आय'गआ मोनसे गोख्रों आयेन फोसावनानै होदों। बिसायख'थि फोसावदिंनाय समाव सरकारनि मोनसेबो स्किमनि फर्म राननो मोननाय नङा एबा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो सरकारनि स्किमखौ मोनगोन होननानै रायजो राजाफोरखौ बुरखायनो मोननाय नङा होननानै बिसायख'थि आय'गआ गोख्रों सांग्रांथि होदों। मानोना बिजेपि दोलोनि गोबां सुबुंफोरा बिसायख'थि फोसावदिंनाय समाव अरुण'दय होगोन होननानै अरुण'दयनि फर्म राननानै होनायखौ नुनो मोनगासिनो। बेखौ लानानै भारत बिसायख'थि आय'गआ बिजेपि दोलोनि बेबादि खामानि मावनायखौ सांग्रांथि होदों। भट बिनायनि मुङाव अरुण'दय होगोन होननानै रायजो राजाफोरखौ बुरखायनाया आयेननि हेंथा एबा मडेल कड अफ कन्डाक्टनि हेंथा जादों होननानैबो बिसायख'थि आय'गआ बुंबावदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।